जेबो नङा दे नों देरहानायखौ लादो दे आं जेनबायखौनो आं लाबाय आं थैनांगौबा थैगोन निजिरा मिथिबाय देरहाबाय आं नोंखौ देरहाजानो लुगैबाय मिथिबाय आं जेनबाय मिथिबाय नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो नों आंखौ एफाग्राब मिथिबाय आंबो गाबनो ओंखारो नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ आं आं बेबायदि सानाखैमोन निजिरा मिथिबाय हेल' लोगोफोर खुलुमबाय नोंथांमोनखौ आरो आंनि मोनसे गोदान भिडिअ बयखौबो फिन खेबसे फरायहरनाय थाबाय थ' जियानो जा लोगोफोर बे समावहाय नोंथांमोननि सेराव आं डाइरेक्ट मेन पइन्टआवहाय फैनोसै आरोना लोगोफोर दाथ' जियानो जा नोंथांमोना अलरेडि ससियेल मिडियानि गेजेरजों माने फेसबुक वाट्सएप इउटुब माने बायदि बायदिफ्राव नोंथांमोना गोबां नुबोगासिनो दङ सोरनि थाखाय दावराव दाङाबाजि जागासिनो दङ नङा होमब्ला लोगोफोर थ' बेखौ लानानै दिनै दैदेनवारिआ जिहेतु गावनि दावराव दावसिनि बागै जिथु निजोरा वारिजों नांलायनानै निजोरा बर'आ बेफोरबायदि बायदि जादोंमोन ना लोगोफोरथ' बेखौ लानानै दिनै दायनिगिरिनि थाखाय बिथाङा सिमान लादों आरोना लोगोफोर निजोरा बर'नि सेरावहाय थ' जियानो जा बिथां सानैयाहाय मा बाथ्राखौ लानानै दिनै गावजों गाव बिथांमोना कमप्रमाइस खालामनायखौ नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलां बिथां दैदेनवारिया मा फोरमायना लाखो आरोना लोगोफोर गावनि दायनि सिमानखौहाय आंजों मोजां गाज्रि रायलायनोसो हरदों दे रायलाय मा गाज्रि मोजां जेबो नङा दे नों देरहानायखौ लादो दे आं जेनबायखौनो आं लाबाय आङो ओरैबायदि प्रब्लेमाव गोग्लैबाय जेबो नंला आं जेबो सानला मा प्रब्लेमाव गोलैखो आं थैनांगौबा थैगोन निजिरा मिथिबाय मा प्रब्लेमाव गोलैखो जेन'बा दे बुं आंखौहाय जोंनि एबसु आरो सिनेमा स्टेसननि मानसिफ्रानो आंखौ गाबोन मिटिं खालामनानै बुसिगोन आरो आरे जेबो नंला निजिरा आं जेनबाय मिथिबाय नङा खोनासं बेखौ बुयो मायो बेखौथ' आं मोनथिया दाथ' केसखौथ' आं होखाबाय नालाय आं जेबो नङा दे निजिरा नों देरहाबाय आं नोंखौ देरहाजानो लुगैबाय मिथिबाय आं जेनबाय मिथिबाय नोंखौ आं बुंखादोंमोन बै समावनो नों आंखौ एफाग्राब मिथिबाय आंबो गाबनो ओंखारो नों आंखौ मानो बुनानै बेफोरबायदि ससियेल मिडियाआव होनांगौ आं बेबायदि सानाखैमोन निजिरा मिथिबाय नोंखौ एफाग्राब लोगो होननानै फोथायना नों आंखौ मानो ससियेल मिडियाआव बेफोरबायदि होनांगौ नोङो आं थैगोन निजिरा नाय नोंसोर आं थैगोन आं थैनायखौ नाय नोंसोर आंखौ बयबो आंखौ बेंजोब्बाय मिथिबाय आं बेखौ मिथिया नोङो आंनि भिडिअखौ नोङो आं गाबनो ओंखारामोन मिथिबाय आं दिनै गाबनो ओंखारदों आं थैगोन मिथिबाय निजिरा आंबाबो रावखौ आं जेबो खैफोदाव खोख्लैनाङा आं हारसिं थैना थागोन मिथिबाय नों साननानै नायनांगौमोन नों आंखौ एफाग्राब अनोमोन आं नोंखौ जाबाय निजिरा आंना भुल जाबाय जेबो नङा आंखौ जेलाव हरो ना मायो हरदो आं जेबो सानला नोङो आंखौ बुनाय समाव एफाग्राब गिदिर गिदिर नों बुंफैबाय रायफैबाय आंबो दा आंनि मोखांखौनो दिन्थिलाजिबाय आं मिथिबाय आंनि मुंनिफ्रायनो ओंखारा दा आं जेनबाय निजिरा आं जेनबाय मिथिबाय आं बे मुलुगाव जेनबाय बर' माहारियाव आं जेनबाय आं बर' माहारि उजिनानै आङो थांनानै थाला बे जोनोमाव मिथिबाय नोंखौ आं जेन'बा दे नों साननानै नाय नोंजों आंजों जों मा गाज्रि एगेन्स्ट सालायदोंमोन जेबो एगेन्स्टआनो गैया गैनाया खिन्थु आंखौ मेन खालामनाया खनजिता थग्रोनानै मेन आंखौहाय बेफोरबायदि खालामनाया आङो थग्रन बायदिखौ आं मोजांसो खालामो फैसा खामायनायनि लामासो होदोंमोन मिथिबाय थग्रोना आंखौनो सेस खालामलांबाय नोंखौ एफाग्राब अनोमोन आं दैदेन आङो जिबनाव बेबायदि गाबफेरामोन आं राव बिसिबा गिदिर दुखु जाबाबो मिथिबाय दिनैनि दिनाव आंनाव बयबो फन हरनानै आंखौल' बुंनाय जुनै आं जेनबाय मिथिबाय होमबा नों साननानै नायदो जेबो नङा दे निजिरा नों आंखौ बै समाव नोङो आंखौ बुनो नाङामोनब्रा नों साननो नायनांगौमोन आं नोंखौ बुखायाखैबो मिथिबाय आंखौ बुखायाखैबो आं बुदों नामा नोंखौ बुखायाखैबो आङो आंनि हिनजावा लेंबाय थानाय जुनैसो आं थांनायबो जाखादों जेबोनाव सोंहर नोङो मिथिबाय आंखौहाय नोंखागौ बे होननानै सन्देह खालामबाय थानायावसो आं थांनायबो जादों मिथिबाय नोंखौ एफाग्राब अनो आं नों आंनि रुमाव फैयो नोंखौ आं बिदि सानाखैमोन आरोना दा एफाग्राब लासिंसिं नों आंखौ भिडिअखौ नोंनो आपलड होबाय होमबा साननानै नायदो जेबो नङा दे निजिरा जेबो नङा आं जेबो सानाखै नों मिलायनांखायाबो मिथिबाय आं जेखि जाया जागोन आं थैनांगौबा थैगोन आंनावथ' थाखा फैसानिबो माबा गैखाया आंखौ बयबो ओरै बेंजोबो मिथिबाय
आङो दा बुजिजोब्बाय नोङो आंजों नोंथ' आंजों नोंथ' नों बिदि खालामहैजानाय हिसाबै नों आंजोंहाय एगेन्स्टबो जाखानांगौ नाथाय आंजों माखासे मानसिफ्रा आंजों एगेन्स्टआनो गैया जेबो सुथुरानो गैया नाथाय बेफोरनो आंजोंहाय दा नांलाय हरजोबो होमबा असे लोगोफोर बायदिबाबो आंजों नांलाय हरजोबो मिथिबाय होमबा साननानै नायदोरा दे नों मोजां साननानै नायदो दे बेखायनो मानि थाखाय नोङो एफाग्राब आंखौ बुनाय समाव होनबाय निजिरा नों आंखौ दैखां जाल जागोन नोंखौ दानो बुथारनांबाय आं नोगोजोबखा आं नोंसोर बुथारनानै थांबा आं थैसिगौमोनथ' रुमाव मिथिबाय बे आदा बुदिरामोन फैयामोनबा आं थैबायमोन रुमावनो आं फासि नांनानै मिथिबाय होमबा नोंसोरथ' गासिबो बुनायफ्राबो नोंसोर जियाल जाजोबखागौमोन दिनखालि आं सैसो जानानै थैनानै थायोमोनबा जेबो नङा निजिरा नों माबानो नों जुजि नोंनिखौ नों जुजि आं केसखौ आं गाबोन बोखारगोन आं नोंनि फारसे आं केस होआ आंनि केसखौ आं गाबोन बोखारगोन नों दैरा देरहानायखौला जाब्बा खोनासं मिथिबाय केसाथ' आं जोब्बाय खोनासं केसखौथ' आं होखाबाय नालाय ओमफ्राय दा उकिलाबो बुंखाबाय केसाथ' गिदिर जाबाय होनना बुंखाबाय दा बेयाव बे जेबो नङा काजलगावनियाथ' जाजोबखाबाय नालाय दिनैनो ओमफ्राय गाबोननियाथ' बेयाव कर्टआव आदाया लेंहरखाबाय जेबो नङा आं जेबो सानाखै ओमफ्राय दा नों होनदों नालाय नोंनो जाल जानांगौबा आं जागोन मास मोननैल'सो जायो होननानै नोंबो आरो बुंनाय समाव आंबो बुंखाबाय जेबो नङा दे आं जेबो सानाखै नोङो जेबो आंखौबो नङा जेन'बा नै साननानै नायदो दे नोंनो फारसेनिफ्राय सानलाय आंखौ सासे मानसिखौ नों बिदि मानसि लाबोनानै आं नोंनि मा दुसमनमोन दैदेन देलाय नोंखौ अनोमोनलै आं मिथिबाय खिन्थु आं बिदि बुहैनोबो सानखायाखैमोन माखासे मानसिफोर थिनायनि जुनावसो आं बिदि थांनांगौबो जानानै फैदों आरो आं नै बुखायाखैबो नोंखौ मिथिबाय आं खोनासं हरखायो जाम्बा आं खोनासं दा दैदेन नोंजों एगेन्स्ट थानाय मानसिफोरा दा खारखुमा जोबनानै दङ बै सोरबा जोमैमोननि हौवामोनबाबो गैयानो माथो न'आव मिथिखागौ आं मिथिनाया गासिबो माने आंजों दा सापर्ट गैया आंजोंहाय आंखौ दा बयबो मिटिं खालामनोनो बुनोनो गासिबो आंनावल' दायजोब मिथिबाय निजिरा आंनावल' दायजोब मिथिदां आरो दा दिनै थग्रनमोननि नायब्लाबो थग्रनमोनहा आंखौहाय खनसेयानो जराय बिसिबां रायो दावराव जायो बिसिनि जुनै आंनियाव दावराव फैयो दिनै थग्रनमोननि माबामोननि जेबो दाय गैया मिथिबाय दिनै एबसुनिनो माबानिनो दिनै आंनावसो फन हरो आंखौसो बुङो जाय मानसिखौ गुरुं मोनो बेखौ बुङो मिथिबाय आं निजिरा बिदि गाबफेराखै आंखौ गाबफ्लानायबो दासान आं नै राजाम्बा थैजासियाव नों मिथिदों खोनासं नोंखौ मिथिदों दहाय नोङो दाख्लै फार्स्ट टाइमाव नोङो नोगोद दुगामोन नोंनि हिनजावाबो आंजों माबा सिङाव थानानै नांलायहैबावदों ओमफ्राय खिन्थु नोंसोरखौ दिनै मोखाङाव नायना मिथिखादों आं आरो आदामोनहाबो बुंखादों मिथिबाय आङो गैला सानना लादों आंखौ गैला सानना लादों मिथिबाय आं जेबो साना आं गैला सानना लादों आं रावजोंबो लोगोबो जाला आरो आं आंखौ गैलाबो सानना लाखादों निजिरा ओंखायनो आं नोंनाव कल खालामनानै खनसे रायज्लाय सानो आं फैदों बेनो डाइरेक्टखा नोङो आंखौ बिदि बुनो नाङामोनब्रा बुहोफैनाङामोन मिथिबाय आं बुआखैबो आङो हिनजाव माहारिखौ आं अनो आं बुग्राबो नङा आं राव हिनजावखौ बुग्राबो नङा आं नोंखौ नाथाय सानबाय एफाग्राब नोंजों आंजों खुनुदिनजों नांलायफेरा माया जों फनाव खेला रायलायो बुंलायो ओमफ्राय नों आंखौ खालि मा साननानै नों मानसि पार्टि लाबोना आंखौ बुबैगो आं बेखौ आसरित जादों राव आरोना राव पार्टिनिबो गैयामोनलै निजिरा मिथिबाय राव पार्टिनिबो गैया नों देरहादो आं जेनबाय जायखिजाया आङो नोंजों जेननांगौनि गोनांथि गैयामोन नाथाय माखासे मानसिफोरनि थाखाय आं जेननांगौ जानांबाय आरे बुलानो नोंनिखाबा नों जेनखानांगोन ना जाम्बालाय जेनबाय आं गासिबो मानसियानो आंनावबो फन खालामो केसा मारै जाखो नागारनाङालै केसाखौ होथार होथारल' होनखायो बयबो बा साननानै नायदो नागारनाङा खिन्थु आं नोंखौ निमाहा होगौमोन दैदेन नों भिडिअखौ हगाराबानो आंबो नोंखौ केस होनो दोरखार गैया नों बुला आं लोमजानानै दङ सानथाम ओंखामबो जायाखै आं साननै ओंखाम जायाखै मिथिबाय बेसे लासिं सिं आं दायो जेरावबो ओंखारनो हाया नै भाइरेल जानाया होनना बुङो आंखौ दाबो मानसिफ्रा नुबा मिथिबाय हनै दाख्लै बुलायनाया जाबाय बेनो दे होननानै बुङो निजिरा नों आंखौ देरहाबाय आं नोंजों खनसे रायज्लायसानो होनना फैदों आं बयनोबो आङो खामानिखौ मोजां सापर्ट होयोमोन नाथाय खनजिथा थग्रोन बे दावराव खालामना होग्राया बिसोरनो आं बेफोरबायदि दावरावबो खालामनो सानखायामोन बे नाहा खनजिथा थग्रनजों लोगो जानायनिफ्राय जादों आं नोंखौनो गोदोनो केमेरा बुंखादोंमोन आं नोंसोरखौ गोदो बुंखादोंमोन आंबो खनजिथाखौबो बुंदोंमोन नोंसोरखौबो बुंदोंमोन ओमफ्राय दा नोंसिनि दायाव नों आंखौसो जाब्बाय आं बै थग्रोमनि भिडिअ हरनायाव नोंखौ बुंखादोंमोन दैदेन
मालायबा मालाय आंनाव जायाथ' दाया होननायानो आं होननाया सैथो दा दे दैदेन जेबो नंला आं लाजोबगोन दायखौ निजिरा जेबो नङा दा नोंजों आंजों जों जेबो एगेन्स्टआनो गैयामोन मिथिबाय आं नोंखौबो बुंनो थाङामोन नों सिखाव खावनानै जा सोरनिबा माबा चेनेल फाननानै जा आं नोंखौ बुङाबोमोन दैदेन आरो नोंबो आंनि बागै नों बुहुद बुंलांबाय आंखौ फाननानै जायो माना दिनै नों आं खै हाजारनि 10,000नि 20,000नि फाननानै जानायखौ नों नुथारदों मेगनजों नों नुथारदोंबा बुंनो हायो आरोना जाबाय दे निजिरा नों नोंनो देरहानायखौ हरबायना आं केसखौ आं बोखारगोन आंनि केस होफानायनि जुनै नोंनि केसआ रेजिस्टार जायाखै जेब्ला आं फासयगोन अब्लासो नोंनि केसआ रेजिस्टार जागोन देरहानायखौ ला जेबो नङा आं जेबो सानाखै होथों होननानैसो बुंखादों नाथाय आं माखासे मानसिफोरनि जुनै आं जेननायखौ लाबाय आरोना माखासे मानसिफोरनि आं जेननायखौ लाबाय जेबो नंला आं बेखौ बुंनो होननानै नोंनाव फन खालामनाय जादों गाज्रि जामोन आरो खोनाबाय नोङो नोगोद गिल्ट खामानि मावबायलै दैदेन नोंजों आंजों मा जाबाय मा जानायनि जों टुर एगेन्स्ट जानो दोनखामोन देलाय जाबाय दे हो निजिरा जाबाय नांला साननानै नाय नों बै फार्स्ट लोगो हमजेननायनि फार्स्ट लोगो हमजेननानै आङो एलबाम बानायनायखौ नों सानहरलाय जों आंजों आङो मा एगेन्स्ट जादोंमोन जों आङो बयखौबो माने मोजां जाथों खामायनो हाथों मोजां खालामगोन आङो बेफोरबायदि होननानै सानोमोन आङो नाथाय आङो दिनै आं जाय मानसिखौ लोगो बायदि सानदों बिसोरनो आंखौ फरवार्ड खालामजोब्बाय जेबो नङा निजिरा थ' लोगोफोर भिडिअ'आ बेखिनियानोमोन आरो नोंथांमोना बिथांनि जिहेतु बुंनाय खेंफोरथि होनायखौ खोनाखाबाय मोनथिखाबाय बिथांमोना मा कारननि थाखाय दिनैनि जुगाव बेफोरबायदि जाखो बिथांमोननि गथ' गथाय इयुन फिउचारखौ साननानै नोंथांमोना दायो जुदि बुजिलायनानै मोजां थायोब्ला गावनि थाखायनो मोजां आरोना लोगोफोर थ' जियानो जा बेनि गेजेराव आरो आं दायो बांद्राय बुंलासै जाबायदि बुंनांगौ नोंथांमोननि सेराव बिथां ब्रादारानो ओरैबायदि मोजाङै बुजायलांखाना होलांबाय नङा होमब्ला थ' जोबथारनायाव लास्ट आं नोंथांमोननि सेराव मोनसेल' रिकुवेस्ट खालामो बे भिडिअखौ आं नोंथांमोननि सेराव लाबोनायाव आंनि माबा मोनसे गोनां गोरोन्थि जादोंब्ला फिन आं नोंथांमोननि सेरावहाय निमाहा बिबाय बेजोंनो जुदि नोंथांमोना नायनानै मोजां मोनदोंब्ला आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामदो लोगोसे लाइक कमेन्ट एन्ड शेयार खालामबावदो आरो जोबथारनायावहाय बै खनायाव थानाय बेल आइकनखौ दाबायना हो लोगोफोर बेफोरबायदिनो गोदान गोदान आपडेट होयोब्ला गिबि नोंथांमोननियाव नटिफिकेसना सहैनाय बायदि आरोना लोगोफोर स' थेंक इउ स' माच आरो नेक्स्ट भिडिअ फिन खेबसे लोगो मोनगोन बाय बाय